Hello everyone, welcome back to Sia Blog. So दिनैनि भिडिअआव आं नोंथांमोननो क'क्राझार मेडिकेल कलेजखौ देखायनो नागिरदों। आङो सिगांनिफ्रायनो देखायनो नागिरबाय थादोंमोन, नाथाय सम मोनैनि थाखाय आङो लाबोनाय जायाखैमोन भिडिअखौ। अखाबो हाबाय थादोंमोन नालाय, स' दिनै लाबोथारबाय आरोना आं नोंथांमोननो देखायनो होननानै। नोंथांमोना भिडिअखौ फार्स्ट टु लास्ट जोबजासिम नायलांजोबबानो जाबाय आरोना। क'क्राझार मेडिकेल कलेजआ एस्टाब्लिश जादोंमोन 2023 आव। बारा गोबाव जायाखै आरो बावाखै खुलिनाया। स' आन्डार कनस्ट्राक्सन सोलिगासिनो, अबेबा बिल्डिंआ कमप्लिट जाजोबाखै आरो दाबो अपेनिं जाजोबाखै आरो नाथाय माखासे जाबाय। आरो KMCH होननानैबो मिथियो जोङो सर्ट फर्मआव, क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल आरो बावनो हस्पिटालबो बावनो आरो स्टुडेन्टफोरबो थायो आरो बावनो मेडिकेल कलेजबो आरो क'क्राझार मेडिकेल कलेजाव थांनो थाखाय लामाया गोबां दङ। आङो मेइनखौ देखायनोसै, मेइन लामाजों देखायनोसै। आङो देबरगावजों देखायगोन आरो नोंथांमोना ओरै खोरोमथला साइडजोंबो फैनो हागोन, टाउन साइडजोंबो फैनो हागोन। लामाया गोबां दङ। जोंनि गामि फाख्रिगुरिनिजोंबो थांनो हागोन। बेनिफ्राय जोंनि गामिनिफ्राय 1 किल'मिटारानो नंजोबा आरो देबरगावनिफ्रायबो 1 किल'मिटारानो नंजोबा। मानो होनबा जोंना नांजाबलायजोबखानाय नालाय, राङालिखाटा एरिया गोग्लैजोबो नालाय जोंना पस्टआ। देबरगाव, फाख्रिगुरि, बेसरगाव ज' नांजाबजोबनाय आरो खाथिखा, जोंनि ससे थांबानो मोनहैगोन आरो। स' आङो देबरगावनिफ्राय देखायसै आरो मेइन लामानिफ्रायनो। देबरगावनिफ्राय खाथिसिन जायो नालाय, आरो बांसिनानो देबरगावखौसो मिथियो नालाय। थिनालिनिफ्राय ससे फैबानो मोनगोन। आरो नैबे पार्क पेट्रल पाम्प दङ जोंनि खाथियावनो। पार्क पेट्रल पाम्प ओरै आर'नाइ रेस्टुरेन्टनिफ्राय ससे फैयोबानो मोनगोन आरो। आङो दिनै नोंथांमोननो देबरगावनि लामाजों देखायनोसै। फारि फारि नायलांजोबबानो जाबाय आरो भिडिअखौ जोबजासिमनो। स' आङो देखायनोसै आरोना। आदसा, जों दा नोंथांमोननो मेडिकेल कलेजाव थांग्रा लामाखौ देखायनोसै। बे जाहैबाय देबरगाव आरोना। हरैथिंजाय थाङोबाथाय थिथागुरि, ओरैथिंजाय थाङोबाथाय ओरैथिंजाय थाङोबाथाय थिनालि आरोना। ओमफ्राय नैबेजों थाङोबाथाय बड'लेण्ड इउनिभारसिटि एरि मोनहैबाय आरो। दा ओमफ्राय नैबे लामाजों थांनांगोन आरोना जोङो। बे लामाजों थाङोबाथाय मेडिकेल कलेजखौ मोनहैबाय आरोना। लामायाथ' गोबां दंलै। जों दा देबरगावनिफ्राय देखायनाय जाहैबाय। मेरला लामा दङ। हरै माबा दिमोलगावथिंबो फैनो हागोन, खोरोमथलाजों हाबबोनानै, आरो जोंनि गामि फाख्रिगुरिजोंबो हाबलांनो हागोन। नाथाय जों दा नैबे लामाखौ देखायबाय आरोना, मेइन लामाखौ। बेजों सबसे साबसिन नालाय। देबरगावसिम फैबानो जाबाय। देबरगावखौथ' बांसिनानो मिथिखायो, बड'लेण्ड इउनिभारसिटिनि खाथियावनो। ओमफ्राय नैबे लामाजों थांदों आरोना। बै नुहुरनायानो जाहैबाय देबरगावमोन। दा जों बे लामाजों थांसै आरो। ससेल' बारा गोजान नङा। मा बेसेबां जानो बे लामाया, बेसेबां किल'मिटार जागोन बे? एकआनो जाजोबनाय नङा दां ना? एसे खम जागोन। औ, 1 किल'मिटारानो जाजोबनाय नङा आरोना देबरगावनिफ्राय। नैबे एबसु अफिसखौ गोसोआव लाबानो जाबाय। बे एबसु अफिसनि नैबे लामाजों थांबानो जाबाय आरोना। बे लामाजों थांबानो नोंथांमोना मेडिकेल कलेजखौ मोनहैबाय। आदसा, जों मोनफैबायानो आरोना। बे जायगाखौ होनो थिस्लाफारा। देबरगावनिफ्राय ससे फैबानो मोनो आरोना। आरो बे ससे थांथारोबाथाय मेडिकेल कलेजनि जायगाया जाहैबाय बेसरगाव, नांजाबलायनाय नालाय। नै बियो जाहैबाय नार्सफोरनि माबा आरोना, हस्टेल बियो। नोंथांमोननो बेखौ एसे देखायग्रोनोसै। सिगाङाव बेयाव कर'ना जाबाबो दोनदोंमोनलै मानसिफोरखौ। कर'नासो। आंथ' जायगाखौनो कर'ना होननानैसो बुंखायो बेखौ। थारमाने क्वारान्टाइनखौ बेयाव खालामदोंमोन आरोना सिगाङाव। बे जायगायावनो खालामदोंमोन। दा बियो नार्सफोरनि हस्टेल आरोना बियो। ओरै फुरा हनै नायनो हागोन, फुटबल गेलेगासिनो। आदसा, जों हाबफैबाय आरोना। बेयो जाहैबाय नार्सफोरनि। कमप्लिट जाजोबाखै दाबो। औ, नैबे जाथ'वाखै दाबो, आन्डार कनस्ट्राक्सन सोलिगासिनो बियो। नैबेफोराव फुरा देनां बिबार थिबार गायलाजोबगोनदां आन्दाजाव। ना दै माबाग्रासो जागोन बेलाय? साजायजोबगोनब्रा बेफोरखौ। अ, नै नुहुरखाबाय गाइसमोन माबाखौबो, मेडिकेल कलेजखौबो, मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालखौबो नुहुरखाबाय। दा बेयाव हस्टेल आरोना बेफोरो नार्सफोरनि। जाबाय। मैनानो बैसो डाइनासर फिसिग्राया। बेयाव थांसै जोङो। भिउखौ नायनो हागोन गाइसमोन, हेभिखा। जों दा देखायनोसै आरोना। ओरैजाय सेस जंगल जोबसोमोन सिगाङाव। दा जै मेडिकेल जादोंबो नै सेस दखान एरि जाजोब्बाय। टाउन फिसासो होनजाबाय नै ओरैथिंजाय। नैबेजों हाबसै आरोना। बे माबे? औ, बे जाहैबाय गेट। नैबेजों नै माबा जाजोब्बाय आरोना। मा होनोमोनलाय बेखौ? फार्मासि एरि। जों दा हाबबाय आरोना। जोंथ' गिखाया बिनि माबाखौ, सिकिउरिटिफोरखौ। बैहाय गोदै दोनोनो, बै नुहुरदोंना?
बेयाव गोथै दोनो र' जुम खालामनानै देखायनो नोंथांमोननो अबेयाव बे गोजायावनो अबाव बेयाव सेस गोथै दोनग्रा जोब बेयाव सेस गोथै दोनग्रा जोब आरो ना गाइसमोन आङो बिथांनाव सोङै सोङैसो फैबाय जोङो दा ओरै थांसै बे बिथाङा बांसिन मोनथियो बिथाङा बावनो मावो नालाय खामानिखौ नायनो हागोन नै आयौ आलदा जायगायाव फैनाय बायदिसो मोनबाय माथो नङाबा न' गुदियावनो जोंनिफ्रायबो 1 किल'मिटारानो जाया जोंनाबो न'आ फाख्रिगुरियाव नालाय नांजाबलायनाय आरोना नायनो हागोन नै डेन्जार आरोना दाबो कमप्लिट जाजोबबावाखैसो बे माबि बे हस्पिटाल जोब आरोना गासिबो गाइसमोन पेसेन्ट दोनजोबो बाव बियो हस्पिटाल नायनो हागोन नै आयौ आयौ सिंनि भिउखौ देखायबाय आरोना गाइसमोन नायदो बेयाव सेस पार्किं जोब आरोना नै गारि एरि दोनजोबनाय दङ पेसेन्टफोर दंदां हनै मानसिफोर दंफैजोबो नायह जोंखौ जों सिङाव हाबहैनोसै आरोना भिउफोरखौ नायनो हागोन गाइसमोन भिउखौल' नङा नोंथांमोनाबो पेसेन्ट लाबोनोबा फैबानो जाबाय आरोना आदसा जों दा ओंखारबाय आरोना नै एम्बुलेन्स दङ नैबाव ओरै नायनो हागोन सैमाबो थाफैयोलै हनै नेग्रा बियो गार्ड वाव नायनो हागोन नै भिउखौ वाव जों दा सिङाव हाबफैबाय आरोना नोंथांमोनाबो फैबानो जाबाय पेसेन्टफोर लाबोनोबा बेमारिफोर लाबोनोबा औ आन्दायगोनसो बिराद गिदिर आरोना बिराद गुवार आरोना नोंथांमोननो जोङो गासिखौबो देखायजोबगोन हस्पिटालखौ माखासे देखायनोसै ओमफ्राय बे बिदिनो हस्टेलफोरखौबो देखायनोसै आरोना दा बैयो रिसिपसन बेसो गासिबो रिसिपसन जोब आरोना नोंथांमोना बेयाव फैबानो जाबाय रिसिपसनाव ओरैसे जों बेखौ मोनसे मोनसे थाबायनानै देखायजोबनांगौबा रुमखौ भिडिअ'आनो 2 घन्टा 3 घन्टा जागोन सबसे थिखिनियावथ'लाय जों दा लिफ्टजों थांसै आरोना गाइसमोन सबसे थिखिनियाव थांगोन जोङो दा ओरै नायनो हागोन नै गाइसमोन फुरा आन्दायजोबखागोन आरोना बिराद गुवार बिराद गिदिर जों दा बे मोनसे बिल्डिंआवल' हाबफैग्रोदों बिराद दङ एपार्टमेन्ट बिराद दङ दा जोङो सबसे थिखिनियाव थांगोरसै वाव बिउटिफुल लिफ्ट जों दा थांसै आरोना थिखिनियाव थांनानै नोंथांमोननो देखायनोसै दा नोंथांमोननो भिउखौ देखायग्रोसै आरोना थिखिनिनिफ्राय सबसे गोजौनिफ्राय हेब्बि देखायगोन जोङो नै नायदो गाइसमोन आयु माथो गैया नै होथेजोबनायसो आदसा ओरै देखायबावोसै नुबाय जोंना मेइन साइनानो बेसो क'क्राझार ना सालाकाथि हाजो बावखुंग्रि हाजो दा हनै नायहरनो हागोन नैबेफोर सिगाङाव मोनसेबो गैयामोन आरोना दखानफ्रा एकदम खालिसोमोन दा नायदो फार्मासि माबा फास्ट फुड माबा माबि दखान खुलिजोब्बाय आरोना बाव दासान्दि भिडिअ लाबोनायाबो बिराद गोबाव जागासिनो मानो होनोबा समखौनो मोनाखैमोन आरो अखाबो हाबाय थादोंमोन नालाय ओरैथिंजाय भिउखौ नुसिगोन आरोना जों दा बे मेडिकेल कलेजनि स्टुडेन्टफोरनि हस्टेलफोरखौबो देखायगोन नोंथांमोननो नायनो हागोन वाव नैबे गौरांमोन आरोना गौरां बियो जों सिगाङाव बिराद दुगैफैयोमोन बाव बेनोब्रा बेनो बे साइडआनो बे सिगाङाव फोथारसोमोन आरोना गाइसमोन जोङो सिगाङाव बेयाव फैनानै साइकेलजों फैयै बैयो केन्सार औ गाइसमोन नैबे जे नुदोंना नैबे गुफुर जे नुदोंना बे गुफुर कालारनि बिल्डिङा बेयो केन्सार बेयो आलदा दे केन्सारजों मेडिकेलजों ज' नङा केन्सारा बेहा प्राइभेट जाहैबाय ओमफ्राय नैबे गभर्नमेन्ट जाहैबाय ना सेन्ट्रेल गभर्नमेन्ट दा रागा जोंबा नैबेजों खारलांलाबायगोनसो आङो गालदां गुलुंनो गिनायाथ' गिखागोनखा मोनायावसो खालामफैनांगौ मोनायाव ओरैनो सिकिउरिटिफ्राथ' गिजोबखागोन सिनायखायो सिकिउरिटिफ्रानो गिजोबखा मोनायाव गिजोबखायो
गालदां गुलुं खारलांनो नामा दानो दानिया जों ओंखारबोफिनबाय आरोना गाहायनिखौ एसे देखायनोसैलाय नोंथांमोननो नायलांजोबबानो जाबाय भिडिअखौ सबसे गोजौआव थांदोंमोन आरोना थौलै लिफ्टजों थांसैलाय नामा थांबालै मोनखाबाय फुरा खालि आरोना दाबो जेबो जायाखै जेबो जाथ'वाखै नालाय बिथिंजाय खालिजोब आरोना नै नायनो हागोन जेबो पेसेन्सफोर गैया आरोना नै मानो होनबा बे दाबो जायाखै दस्रा साइडनिया जाबाय आरो बेथिंनिया जायाखैमोन देनां जाजोबबा ओरैबायदि मानसि जागोन आरोना दा बिराद खम मानसिफ्रानो बारा गैया जेआव खुलिदों बिथिंजायल' दं आरोना नायनो हागोन नै बेथ' जायाखैना दाबो ना जाबाय जाबायदांलै हनै गाहायाव मानसिफोर दंजोबो नै बिथिंजायना जाबाय फार्स्ट सेकेन्डआ जाबाय गोजौथाराव जायाखैना नै गाइसमोन बेयो जाहैबाय गोथै लांग्रा आरोना नै बेजों गोथै नारलाङो नैबे जाहैबाय ब्लाड सेन्टार ओरैथिंना जाजोब्बाय आरोना बे फार्स्ट सेकेन्ड फ्ल'र थैनि मा थैनि मिरु थैनि मिरु आं बारा मिथियाना बेखौ ब्लाड बेंक होननानैबो मिथियो जायखौ जोङो हाजारखि गोगोम बांग्रि माव दहाय जों नैबेजों हाबबोदोंमोन आरोना दा जों बेजों ओंखारबोफिनबाय लामाया जेरैबोलै एन्जर देरासो नैबेजोंबो लामा बेजोंबो लामा ओरैबो लामा आरो जेरैबो फारथिंनो जेरैबो जायगाथिंनो लिफ्ट मोनगोन आरोना नोंथांमोना सिरि गाखोनो हायाबा लिफ्टजों गाखोलांबानो जाबाय ओमफ्राय नै नायनो हागोन अबाव मा दं नोंथांमोना फरायबानो जाबाय नै आं एसे फकास खालामनि आल्ट्रासन'ग्राफिफोरबो जायो ब्लाड सेन्टारा बैहाय बेलाय एर' होजोबनाय दंखायो बे जे लिरदों हरैथिं जे मोनजोबगोन आरोना बेसे थाङोबा दा हरै गोजौआव थाङोबा हनै मा दं नायनो हागोन टेन्टेल माबा माबि सेस मोनजोबगोन आरोना बे गोजौआव थांबानो नोंथांमोना चेकआप खालामफैजानो हागोन मोनासैबो नै लाइट फोजोंहांजोब्बाय बेलासिनासो फैनाय जाबायना नायनांगोन नै हरैथिंनिखौ देखायनोसै एसे आदसा जों दा बिथिंजाय फैलायबाय आरोना बेखौ नायनो हागोन नै मेडिकेल कलेज आरोना बे एडमिनिस्ट्रेटिभ ब्लक बियो नैबे एकाडेमिक ब्लक क'क्राझार मेडिकेल कलेज ओरैथिंखौथ' देखायजोबखाबाय नोंथांमोननो गोजौनिफ्राय थांनानैबो देखायबाय सिंनिफ्रायबो देखायबाय दानिया ओरैनिखौ नायदो आरोना नैबे नुहुरनाया बैयो नैबे गुफुर नुनाया बे माबासो केन्सार हस्पिटालसो बियो दा जोङो हरैथिंनिखौ देखायनोसै आरोना बै जे बिल्डिंफोर नुहरदों बिथिंजाय मामोनलाय उमेर स्टाफ क्वार्टार आरो बैथिंजाय सेस हस्टेल ओमफ्राय स्टाफ क्वार्टार आरो बेयाव डाक्टारफोर माबाफोर थाजोबो आरोना सेस बावनो थाजोबो ओमफ्राय माबाफ्राबो आरोना स्टुडेन्टफोरबो थायो आरोना हस्टेलबो गार्लसबो बयसबो दंना बावनो गार्लसबो बयसबो दं आरोना बैथिंजाय जों दा बिथिं थांनो थाखाय बे फारसेथिंजायसो थांनांगोन आरोना नैबिजों लामा गैया गेट दङबा बिथिं ओंखारनो मोना आरो जों दा बैथिंजाय थांनानै देखायनोसै आरोना नोंथांमोननो फुरा मोनायाव जोंजोबगोनलै बेथ' लाइट जोबखा जेरावबो माला लाजिनानै नायख्लेंलायो मैलाया दानिया नोंथांमोननो क्वार्टारफोरखौ देखायनोसै स' बै नुहुरनायानो जाहैबाय क्वार्टारफोर आरोना डाक्टारफोरनि ओमफ्राय नैबे जे नुदों नैबे बिल्डिंखौ जे नुदों बियो गार्लसफोरनि हस्टेल आरोना बियो MBBS नि ओमफ्राय बिदिनो नार्सिंफोरनि आरो मोनसे बिल्डिंआवनो मोननै दं आरो आलदा आलदा नार्सिं आरो MBBS नि आरो बियो नायनो हागोन नै बे गासिबो
बेफोर गासिबो नुदोंना बे बयस हस्टेल जोब बैल' टाइप 5मोन ओमफ्राय नैबे टाइप 4 ओमफ्राय नैबे गार्ल्सफोरनि हस्टेलमोन बियो नार्सिं आरो MBBS नि मोनाबायलै लाइट फोजोंजोब्बाय ओंखायनो दानिया नोंथांमोननो जोङो केन्सारखौ देखायनोसै केन्सार हस्पिटालखौ केन्सारा जाहैबाय प्राइभेट ओमफ्राय दहाय जों देखायनाय मेडिकेला जाहैबाय सेन्ट्रेल गभनि आरो ना दानिया नायदो नोंथांमोना नैबेनो जाहैबाय केन्सार हस्पिटाल जोङो दाना सिङाव हाबनानै खेबैला आरोना बेखौ मानो होनबा मोनाबायबो बेयाव हाबैबाय थाला जोङो नै नायहरबानो जाबाय बे थख'खौ फिसाल'खालै नैबेल'खा नायबानो जाबाय बेनो आरोना मोननैबो नांजाबलायनायखा गाइसमोन मोननैबो नांजाबलायनायखा बे जाहैबाय केन्सार स' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो आं एसे मेनखौल' देखायबाय नोंथांमोननो अबेबाथ' आन्डार कनस्ट्राक्सनसो सोलिनानै दङ जिखुनु जा हायो आं बेखौ देखायबाय नोंथांमोननो बांसिनानो सिंनि भिउखौ नुनाय जाया बायरानिफ्रायल' नुलांनाय जायो मानो होनोबा पेसेन्टफोर लाबोबासोथ' जेन'बा बेमारिफोरखौ लाबोबासो हाबफैनाय जागोन नालाय ओंखायनो आं सिंनि भिउफोरखौ माखासे देखायबाय नोंथांमोना जाय नुनानै मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना हरबानो जाबाय आरो गुबुन मोनसे भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय गाइस